खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय मैया समाजारि बिजोंनि गेजेरजों मेट्रिक आनजादनि रिजाल्ट एबा फिथाइखौ दिनै होगोन होननानै दावराव जानायखौ जोङो नुनो मोनदोंमोन नाथाय मेट्रिक आनजादनि रिजाल्ट एबा फिथाइखौ दिनै होआ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों आरो पेरेन्टस आरो स्टुडेन्टफोरखौ साननैसो नेथ'नो थाखाय खावलायहरदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो मख'नो गोनांदि गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा मेट्रिक HSLC आनजादनि फिथाइखौ फैगौ रंजालि बैसागुनि सिगां आरो गोजौसिन फरायसालि HS जोबथा आनजादनि फिथाइखौ मे दाननि गिबि सप्तायाव फोसावगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा फैगौ 25 एप्रिलाव गुवाहाटीआव फैगोन होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि 32थि कनभकेसनाव गाहाय आलासि महरै भारत हादरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। थांनाय मैया बर' माहारिनि खौसेथि आरो आथिखाल थासारिनि सायाव मैया एबसु बर' थुनलाइ आफाद बारग' BLT आरो बारग' NDFB अनसाय आफादनि गेजेराव जथायै बड'फा हाउसआव गोथौयै सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। कमिउनिटि भिजन डकुमेन्ट हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव CM प्रमद बर' बिथाङा गोबां रावारि सोदोब बिजाबफोरखौ बेखेवदों। BTCनि IPR बिफाननि बे रुजुजायै सेबखांनाय 1000 गोनांथार इंराजि सोदोबफोरखौ BTRनि मोनगु ओनसोलारि रावफोराव राव सोलायदों। थामहिनबा बड', डिमासा, सान्ताल, जेमेनागा, राभा, कार्बि, हिन्दी, असमिया आरो बेंगलि मख'नो गोनांदि आद्रा थानाय हारिफोरखौ लाफानानै नैथि खोन्दोखौ थाबैनो फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि आंगो बिनानाव सायारानी बसुमतारीजों दान्दिसे राइजिं बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि सोमदोन बसुमतारी बिथाङा मोगा-मोगि सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। सिगां समनि बैसागु फालिनायनि सायाव क'क्राझारनि बर' भाटारमारि गामियाव राइजिं बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि सोमदोन बसुमतारीया उनसंनाय हाबाफारि मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां NRDS कलेज गरायसर फरायसालिमानि सामलायगिरि देरहासार नार्जारी बिथाङा काजिरङा एवार्ड खुंथायनिफ्राय समाज सिबियारि बान्था मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। सोमखोर बसुमतारी मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय 36 लाख रांनि खावनानै लाबोनाय मुवा बेसादफोर बोखांनो हादों होनना मिथिनो मोनदों। चिरां जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायजों रुनिखाता थानानि सिङाव थानाय थाइखाजारा थाइजौबारि गामिनि सोमखोर बसुमतारीनि न'निफ्राय खावनानै लाबोनाय हिन्दुस्तान कम्पानिनि संख्रि थाव साबोन गासै 36 लाख रांनि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मुवा बेसादफोरखौ AS01NC 3091 नाम्बारनि 10 साखा गारिजों कलकातानिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोबाय थानाय समावनो गवालपारानिफ्राय खावनानै लाबोदोंमोन। आरोबाव बेजों लोगोसे सोमखोर बसुमतारीनि नखरनिफ्राय 8 लाख रांनि हाग्रानि दंफांबो बोखांनो हादों। फरेस्ट डिपार्टमेन्टआ सोमखोर बसुमतारीजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 गुबुन सुबुंखौबो हमनो हादों होनना मिथिनो मोनदों। दायनिगिरिफोरा दायो पुलिस बिफाननि आवथायाव दङ होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय दोरोङारि मोसानाय आरो बिहु एबा बैसागु मोसानाय मावबादाया थांनाय मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि बानजायनायाव आरो बालाजान तिनालि दख'रा आसुनि हेफाजाबजों थांनाय 2 एप्रिल खालारनिफ्राय खुंफुंजानाय दोरोङारि मोसानाय आरो बिहु एबा बैसागु मोसानाय मावबादाया थांनाय सानाव 8 एप्रिल खालाराव थुंगेबाय। मख'नो गोनांदि 7 साननि थाखाय खुंफुंजानाय बे
मोसानाय मावबादायाव बर'नि बागुरुम्बा बारदै सिख्ला कचराज बंसिनि कुसान मोसानाय असमिया बिहु बायदि रोखोमनि मोसानायनि सायाव फोरोंथाइ होनाय जादोंमोन। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों रामफरबिल दखरा एबसुआ खुंनाय हारिमुवारि मावबादाया थांनाय मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय रामफरबिल दखरा एबसुआ थांनाय 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै मैया 9 एप्रिलसिम गासै 9 साननि हाबाफारिजों सुजित नार्जारि गोसोखां रायजोआरि नब्लाङाव बे हारिमुवारि मावबादाखौ खुंफुंदोंमोन। मैयानि बे जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सोमदोन औवारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिनय मोसाहारि बिथांमोना दतमा ब्लक कमिटि BPF दोलोनि जयनिं हाबाफारिजों लोगोसे BPF दोलोनि मावथि लोगोफोरजों सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै BPF दोलोआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि SA ट्रेनिं सेन्टार फिल्ड, नेपालपारानि गेवलां गेलेग्रा फोथाराव दतमा ब्लक कमिटि इउथ उमेन BPF आरो BSUनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै BPF दोलोनि जयनिं हाबाफारिजों लोगोसे BPF दोलोनि मावथि लोगोफोरजों सावरायलायनाय हाबाफारिया गाजा गोमजायै थांनाय मैया जोबनानै थांबाय। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।